गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि बे गोदान गाहाम बाथ्रायाव साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेसेबांनाखि बिमाफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आरो जोंनि बे बुहुमाव थानाय जेसेबां बिमाफोर दङ, दिनैनि बे बिमा सानाव बा दिनैनि बे मादार्स डेआव बिमाफोर साफ्रामनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बे समाव जासिहरदों। आरो बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनियाव आङो आरज खालामो, जोंनि बिमाफोर साफ्रामनि सायाव इसोरा बोर होथों आरो मोजां देहा होथों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे समाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे मादार्स डेजों लोगोसे बा दिनैनि बे मादार्स डेखौ लोब्बा लाखिनानै गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोनजों फंनैसो गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो जाय बिमाफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों जोबजासे नायलांगोन होननानै मिजिंथिहरदों। आरो बे भिडिअनि दुआरै जाय बिमाया आंनि बे भिडिअखौ नायदों, बे बिमानि सायावहाय इसोरनि बोर आशीर्बादा थागोन होननानै फोरबो जिसु ख्रिस्टनियाव आं बेखौनो मिजिंथिहरबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै साफ्रोमबो बयबो मिथिगौ दिनैनि दिनखौहाय मादार्स डे अर्थात बिमाफोरनि सान बा दिन होननानै जों दिनै बयबो मिथिगौ। आरो बे दिनैनि बे बिमा सानावहाय बा दिनैनि बे मादार्स डेआवहाय नोंथांमोना मिथिगौना, गोबांथार जाय जेरै हागौ ना गावनि बिमाफोरनो बेबायदि मोनसे गिफ्टफोर होदों, मान बावदों। दिनै बेबायदि ना सिन्नफोरखौ दिनै जोङो नुनो मोनदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जाय फिसाफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों, नोंथांमोनाबो जानांगौ गाव गावनि बिमाफोरनो ना माबा मोनसे मान बावदों होननानै आं बे समाव मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव जोङो मिथिनानै लानि दिनैनि बे बिमा सानखौ बा दिनैनि बे मादार्स डेखौ सोर गायसनलाङामोन। गोबाङानो मिथिगौ, अब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो दिनै सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे मादार्स डेखौहाय गायसनलांनाय मानसिया बेनो जाहैबाय जे आमेरिका हादरनि ना मिस आन्ना जार्वेसआ मादार्स डेखौ दिनै बिथाङानो गायसनलांदोंमोन। बिथाङानो सिगां गिबि खेब मिस आन्ना जार्वेसआनो दिनै खालामजेनदोंमोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बिथांनि बे गायसनलांनाय बा आन्ना जार्वेसनि जे मादार्स डेखौ फसंलांनाय खालामलांनाय, बेखौनो दिनै गासै बुहुमावहाय मा खालामनानै लादों, दिनै गनायनानै दिनै लादों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, आरो बे बिमा सानखौहाय मिथिबायना 1908 मायथाइनि मे दाननि नैथि रबिबारावहाय माने सेकेन्ड रबिबारावहाय दिनै बे बिमा सानखौ दिनै फालिनाय जादोंमोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैबो मे दाननि नैथि रबिबारावहाय जों बयबो बा बुहुमाव थानाय साफ्रोमबो मा बे मादार्स डेखौ दिनै सेलेब्रेसन खालामदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, खोथाया बेनो जाहैबाय दिनैनि बे बुहुमावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिमा सोदोब आइ सोदोबानो गोदैसिन सोदोब आरो बेनो देरसिन सोदोब आरो गोथावसिन सोदोब। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों बेखौ गोथौ बेनि फारसे सानहाबोब्ला मोनदाङोब्ला जों दिनै बेनि सायाव मा गोथौ रासिन जोङो मोनदांसिनो दिनै जों हाबावो। आरो दिनै बेल' नङा, नोंथांमोना दिनै मिथिगौना, दिनै जोंनि बिमाफ्रा बे बुहुमाव थानाय जायफोर फिसा गोनां बिमाफोर, बिथांमोना गाव गावनि फिसाफोरखौहाय इनायनो अनो, ओरैबायदि अनो, बिराद अनो आरोखि। बिथांमोना माब्लाबाबो बावा, हाजार फिसाया गाज्रियानो जाया मानो, अब्लाबो बिथांमोना दिनै मा खालामो, गाव गावनि फिसाफोरखौ दिनै अनो।
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै तो बेखौनो दिनै जानो हागौ बेखौ बा बेनि सायावहाय गोथौथार मोनदांनानै आन्ना जारिबिसा दिनैनि बे दिनखौ गायसनलांदोंमोन आरो फसंलांदोंमोन बा गेदेरथारै बिमाफोरखौ बिथाङा दिनै मान होलांदोंमोन गावनि थांनानै थानाय समावहाय तो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बे समावहाय मोनसे बाइबेल सिरि आं गिबियावनो फरायनानै खोनासंहोग्रोनो आङो सानबाय तो आं बे समाव फरायनानै खोनासंहोनि गोथार बाइबेलनिफ्राय तो बेखौ मोननो हागोन जेसाया बिजाब 49 बालाबनि 15 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै बेयाव ओरैबायदि लिरदों बाइबेलावहाय सोरबा बिमाया गावनि आहार सोबग्रा गथ'खौ बावनो हागौ खोमा एबा गावनि बिसाख'नि बिसाज्लाखौ अननाय नङा खोमा होननानै बेबायदि लिरदों ना सोरबा सोंदों आरोखि ना सोरबा बिमाया गावनि आहार सोबग्रा गथ'खौ बावनो हागौ खोमा बा सोरबा बिमाया गावनि बिसाख'नि फिसाज्लाखौ बावनो हागौ खोमा होननानै बेबायदि सोंदों माने रावबो दिनै बावनो हाया रावबो बिमायानो दिनै गावनि आहार सोबग्रा गथ'खौ ना गावनि बिसाख'नि बिसाज्लाफोरखौ दिनै माब्लाबाबो दिनै बावनो हाया गावनि फिसाफोरनि थाखाय मा बेफोरबायदि आहार सोबग्रा गथ'फोरनि थाखाय थैनायसिमबो दिनै थांनो दिनै रेडि जोंनि बिमाफ्रा दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेफोरनि सायावनो दिथा होनानै इसोरा दिनै बे बाथ्राखौ बुंदों बाइबेलावहाय ना बिसोरो बावगारनो हागौ नाथाय आङो नोंसोरखौ बावनाय नङा इसोराबो दिनै बे बाथ्राखौ बुंदों ना दाबादियाव ना जोंनि बिमाफ्रा बावगारनानै थांब्लाबो बे इसोरा नोंथांखौ जोंखौ बावगारथारनाय नङा होननानै गोथार बाइबेलाव गावनि गेदेरथार अननायखौ इसोराबो दिनै नुजाहोदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आरोबाव नोंथांमोननिसिम ना गोबाव खालामालाबानो दिनैनि बे बिमा सानजों लोगोसे बा दिनैनि बे मादार्स डे जों लोगोसे जोंनि बिमाफोरनिसिम बा जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमजों मोनसे बे बिमाफोरखौ लानानैनो मोननैसो खोथा शेयार खालामना दोनै आङो सानबावबाय तो बेनो जाहैबाय सोरखौ जोङो मोजां बिमा बुंनो हायो दिनैनि बे मादार्स डे आवहाय बे बाथ्राखौसो दिनै नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामनो सानदों तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों सोरखौ सासे मोजां बिमा जों दिनै बुंनो हायो फै जों गोथौयै मोनदांनि आरो जाय बिमाया आंनि बे भिडिअखौ नायदों अननानै जोबजासे नायनांगोन होननानै आं खावलायबावदों तो दिनैनि बे बुहुमाव जों फिसाफ्रा सोरबायदि बिमाखौ ना दिनै जोङो मोजां बिमा दिनै बुंनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बाइबेला दिनै जोंनो बेनि सायाव मा बुंदों आरो बाइबेला दिनै सासे मोजां बिमानि सायाव मा फोरोंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों गोथौयै एसे मोजाङैनो जों सोलोंलांनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों बे समाव मिथिनानै लानि सासे मोजां बिमानि गुनफ्रा मा मा आरो सासे मोजां बिमानि सायावहाय बाइबेला दिनै जोंनो मा फोरोंदों अब्ला बे समावहाय आं नोंथांमोननो ना माखासे लिरनानै दोननाय मोजां गुनफोरखौ बा गोथार बाइबेलनिफ्राय लिरनानै दोननाय माखासे मोजां बिमाफोरनि गुनफोरखौ आं नोंथांमोननो बे समाव फरायनानै खोनासंहोनि नम्बर 1 आव गियानिनो सासे मोजां बिमाया गियान गोनां जायो अनसुलि खस्थ' खालामग्रा डेडिकेटेड टु हार फेमिलि एन्ड हम सासे मोजां बिमाया गावनि न'खरनि थाखाय दिनै गावखौ माने बावसोमो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै मा न'खराव जेरैबायदि जानांगौ बेनि फुंखा जायो सासे मोजां बिमाया न'खराव जेरैबायदि जानो नांगौ बेनि सासे मोजां बेनि फुंखा दिनै जायो आरो न'खराव बोलो होग्रानो सासे मोजां बिमाया आरो दिनै बेल' नंबावा फोथायग्रा that means इसोर खुलुमग्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम
ना स्निथासो पॉइंटफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं सासे मोजां बिमानि गुनफोरखौ बुंबाय मा सासे मोजां बिमानि गुनफ्रा जाहैबाय गियानि अनसुलि खस्थ' खालामग्रा आरो गावनि नखरनि थाखाय गावखौ बावसोमग्रा ओमफ्राय नखराव जेरैबायदि जानो नांगौ बेनि फुंखा आरो नखराव बोलो होग्रा फोथायग्रा आरो इसोर खुलुमग्रा सासे मोजां बिमानि गुनफ्रा दिनै बेफोरनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौनो मिथिहोदों थ' बेफोरनि गेजेरजोंसो जों सासे मोजां बिमाखौ मोननो हायो मिथिनो हायो आरो सिनायनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बे पइन्टफोरनि गेजेरजों ना गोथौ आरो नंथारगौ मोजां बिमाखौ जों दिनै मोननो हागोन सिनायनो हागोन होननानै आं नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै बे समाव मिजिंथिहरदों अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनथामसो बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावबाय दिनैनि बे मादार्स डेजों लोगोसे आं फरायनि जिशुनि मुङै ओरैबायदि लिरदों बाइबेलाव बोसोन बिजाब 3 बालाबनि 22 सिरियाव बुंदों बिनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो सोरनिफ्राय मोजां बिमानिफ्राय मा बिनि खुगानिफ्राय गियानि आरो रैसुमै बाथ्राफोर ओंखारो सासे मोजां बिमानिफ्राय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो फरायनानै खोनासंहोबावनि बोसोन बिजाब 14 बालाबनि 1 सिरि बेयाव बेबायदि लिरदों गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङो आन्थाय आखल गैयै हिन्जावा नखरखौ संहारसो खालामो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 31 बालाबनि 27 सिरि बेयाव बेबायदि बुंदों बियो लागारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो नखरखौ बेङो सोरबादिया सासे मोजां बिमाया अनजाग्राफोर मा खालामो बियो लागारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो नखरखौ बेङो होनदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव दिनै बेखौनो सासे मोजां बिमानि गुनफोरखौ जोंनो दिनै फोरमायदों आरो बाइबेला दिनै जोंनो बेखौनो फोरोंदों दिनै बेफोरबादि गुनफोर आखलफ्रा सासे बिमानियाव थाब्लासो जों दिनै सासे मोजां बिमा होननानै जों दिनै मोननो हागोन आरो सिनायनो हागोन आरो दिनै बेफोरबायदि थानाय बिमाखौसो सासे मोजां बिमा होननानै मा इसोराबो हामजागोन आरो दिनै जों बुहुमाव थानाय फिसाफ्राबो हामजागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि बे मादार्स डेनि सायावहाय गुसुङैब्लाबो फंनैसोब्लाबो माबा मोनसे मिथिनो हाबाय सोलोंबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे मादार्स डेनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय